गायनानै ला आरो जाय बिथांमोना सेंग्रा बैसोआव गोग्लैनानै दङ आरो हाफोरा ओरैनो बेखार दङ हिनजाव लाबा आरामसे मोनजाफैगोन टेनसन गैया औ हाय गाइस फुलि लांफैदोंलै नै ग्रोननो कक'आ फुलि फेथेंल' थायखायो खैस'दाल जाखो लोगोफोर आं दिनै दंफैयो जाहैबाय भाइराल बय कक'आ मालिकनाव फुलि बारियाव दंफैयो आं फुलि नै जेरैथिंबो फुलिल' नुगोन आरोखि बेहाय फुलि लांफैदोंलै हनै गोबांथार बेनो ने बेवायनि चेनेलाव बयखौबो बरायना लाबाय आङो ओमफ्राय जायनो फुलि नांगौ बेवायखौ कन्टेक्ट खालामहरदो फैबानो जाबाय आरोना जोंनाव मोजां मोजां फुलि दोङो ओमफ्राय एभेलेबल फुलि मोनगोन फुलिनि टेनसन गैया ओमफ्राय जोङो माबायदि गायनांगौ गायनाङा जों बेखौ दायथ' लाखायो A to Z ओमफ्राय जों दायथ' लानानैसो जाय बिथांमोनना लाङो माने मोजाङै सामलायना हरो आरोना ओंखायनो नै थाबैनो फैना लांफैदो जि समायना दं ने नै इलाय दंजोबखायो नै दाबो ओरै लायनो फैबाय नै दाख्लैनो बेखौ बुकिं खालामना गालांखादोंमोन अबेनिबा खोन्थादो गामिखौथ' आंनो मोनथिया आं गैयि समावसो बुकिं खालामदोंमोन नालाय नों गैयामोन आं गैयामोन बहा थाङामोनलाय आङो माबायाव थांदोंमोन बै स्कुलाव एसे खामानि दंमोन आंहा ओमफ्राय मोजां दा खबराथ' दा मोजाङानो दुखु सुखुनि गेजेरजोंबाबो माथो बुंबावनो मोजाङाथ' जाखागोन फुलि फानदों हिसाबै ना माबायदि खस्थ' लानानै दं खस्थ'आथ' बहुद खस्थ' हाजिरा खामला होनायनिफ्राय बेखौ बेगर सोनानै जोथोन लानायनिफ्राय बहुद खस्थ' आरो दा बेखौ सानफ्रोमबो दै सारनांगौ जोथोन लानांगौ ओरैबायदि खस्थ'नि फिथाइया गोदै होनना बुङो आरो बेखौनो गायनानै ला आरो जाय बिथांमोना सेंग्रा बैसोआव गोग्लैनानै दङ आरो हाफोरा ओरैनो बेखार दङ गायनानै लादो होमबाना खम समावनो मोनबाय उनफ्राव नामा फिउचाराव हिनजाव लाबा आरामसे मोनजाफैगोन टेनसन गैयाना ओमफ्राय खोन्थाहरदो फुलिफ्रा बेसेबां हरगासिनो दं फन खालामनानै सोंहरलायबा साबसिन आरो दामखौ डाइरेक्ट बुंजाला ना फन खालामनानै बार्गेनिं खालामदो ने दामा दामि नामा दंखायो नै फुलियालाय मेरला दं नै बेसेबां नांगौमोन जोंनो 5,000 10,000 नामा बिलाय ओइजों जागासिनो दं हनै लाल चन्दन दङ नै दावा खान्थाल ड्रागन ने ओमफ्राय नैबे नैबेखौ बेबायदि दे नों खोन्थाहैदो दे खोन्थादो दे दानियाव जोङो बेगरखौ सोबायना ओमफ्राय दा नै बेफोरबायदि थुमै होनोनो जा खस्थ'थार नै माने बेरहोनोनो खस्थ'थार ने स्राव ओंखारजोब्बाय नै ओंखारनायाथ' नैबेजों सोबावनांगौ दं दा नैबेबो बेरजोब्बाय नै बेखौ सोआखै बेगर गैला नालाय नैबे सोआखै बेखौ सोनो मोनाखै लायनांसिगौलाय नामा अर्डार होदों मोनफैयाखै अर्डार होदों बेखौ अर्डार होनायखिनिखौ सोबाय बे खै मासाव जागोन दायो नांबावगोन मास मोनथाम मोनब्रैसो नांबावगोन मास मोनथाम मोनब्रै ना मोजां रानो होमबाथाय फानजासिगोन ना ओमफ्राय थाखोमाबायसो प्लास्टिकआवसो प्लास्टिकआ नुला सेसखासैथ' आरो फुलिखौ ना फुलि जाबगासिनो दं गारियाव सार थोद आंबो रायजासिगोन नै फुरा फुलि गोजा बेहाय नैबे बेरगासिनो दं प्लास्टिकआव सोआखै बेखौ आरो एक्सट्रा सोनांबावसिनसै इयो मानो सोआखैमोन जेनेबा नैखौ ना प्लास्टिक सोआखैमोन माने प्लास्टिकआव सोबाय आरो माखासे प्लास्टिकनि सोनाया मिस जायोना मबेबा बेदना बेखौ फोनानै दोनबाय ओमफ्राय बेखौ एरख'नानै दा बे बेदनायाव सोजोबगोन आरो फ्रायानो बेरजोबदों नै नै 1.5 बोसोरनिखा नै ओरै गिदिर गोजौ एभाइलेबलखा ने खै थाखा इलाय खै थाखा फैनानै माने मिलायफैयोला खम समाव हरगोन आरो र' बार्गेनिं माबा थायो नालाय मा होनदों भिडिअ'आव खोन्थाजोबजाया भिडिअ खिन्थाजोबजाया माने अन द टेबोल फैनानै टेबोल टक खालामनानै रायलायफैजायो आरो माखासे गावबा गावनि बार्गेनिंनि सायाव जायो ना बार्गेनिंनि सायाव ना खम बेसि माने बार्गेनिं दरखङानो हाबनो जायगा गैलालै
ने बियो 4 मास 4 मास ओमफ्राय बिसोरो नैबे नैबे 7 मास 4.7 औ बे 7 मास ए ओमफ्राय बिलाइआ एसे बोरैबा जाबोयोना बैसो जाबोआथाय औ बेसे नैबेलाय बे नैबे माबानि आरो 8 मासनि 8 मास नैबे 8 मास अ बेलाय नै मबिया नैबे नैबेबो लाखाजोब्बाय नै बिसोरनि लाइन ए लाखाजोब्बाय दा थिखोफैनायसो आरो बेखौ लांसिगोन औ घन्टासेनि उनावनो थिखोफैजोबसिगोन खैस' दाल दं इयावलाय 300 500 दाल दं 500 दाल ए बेखौ लांजोबखाबाय आरोखि ना लाजोबखाबाय ओमफ्राय बेबो अर्डार गोजाखा नामा अर्डार माने माखासेया अर्डार बिदिनो माखासे बुकिं खालामनानै दं बेबायदि आरो औ फैलानो मोनगोन आरो औ नोंथांमोना अनेक नुखाबाय जानो हागौ नैबे बिथांखौ एकदम ससियेल मिडियायाव भाइराल जाफुगासिनो दं फेसबुकनो माबा निउसनो बड'लेण्ड रादाबनो बायदिसिनानो ओमफ्राय नों A to Z मिथिखायो दा कक'आनि बागै मोनसे एसे जायखिया गावनि आन्था आरो औ गावनि आन्था मोनथियो नोंनि एक्सपिरियेन्सनि सायाव नों मोनथियो आरोखि ना ओमफ्राय बिफाङाबोथ' दाबो दं जागासिनो दं नोंना जागासिनो दं फिथाइयाबो फानगासिनो दं औ फिथाइखौ दा नायहैनायसै ने आरोबाव मालिकफोरजों साहा लोंदोंलै नै एसे मालिक जाफायो खोमा नामा ने Hi guys nilai mama. दे हाय गाइस Hi guys nilai deh. Hi guys nilai English nilai. हाय साय जायो जाबाय ओइ नानि हेलौ गाइस होनदो दे Hi guys nilai gue दे Ayo gue hi दे guys होनदो nilai. हाय गाइस दे आरोबाव दे खनसेबाव औ हाय गाइस रोंबायलै फुलि लांफैलायबाय नै हाखु दाखु फनल' फैयो बायदिसिना नै फिथाइया नै बेफोरनो फिथाइया बागाना बेनो दंजोबो ओमफ्राय दंजोबो नै फेथेंल' थायखायो ओरै सिङाव दंलाबायोलै देखायहैलालै हाखु दाखु जाबाय हनै फुलि लांफैलायबाय 10 जन ना बेसेबांबा फैखाबाय नै फुलि लांफैनो दे जाबगासिनो नै मालाय खैस' दाल जाखो 400 दाल 300 दाल बहाय ए जानायालाय जायो 400 दाल 300 दाल जाबसिगोनानो ना जाबनायाबो सिस्टेमेटिकल' जाबबोखासै दा जाहोजोबनांगौ नों बेहाय फुलि लांफैदोंलै नै ग्रोननो कक'आ फुलि फैदावदोंल'